गासैनिसिमबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरनाय दा आंजों लोगोसे दङ बनसुनिनो आफादगिरि बिथांनाव आं मोननैसो खोथा सोंनो लुबैदों जिहेथु नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय थ' नोंथांमोना सानसे समावहाय दिल्लीयाव गोबां सम होसिख्रावनाय हाबाफारि लादों दिनै बेबो साक्सेस जानानै फैदों दिनै बे होसिख्रावनाय हाबाफारि लाखांनायनि उनाव नोंथांमोना गांसे लेखाबो मेम'रेन्डामबो गथायनाय जादों रेसपन्ड मोनखोनो गिबियावनो आं खुलुमबाय दा बर' माहारियारि फरायसा आफादा जिथु बर'फोरनि आद्रा थानाय सिमां एबा बयनिख्रुइबो देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ नोजोर बोनानै जों दिल्लीयावहाय दिनै खेबनै जाबाय थांनाया दा जोङो लास्ट इयाराव खेबसे एबार नै बे बोसोराव खेबसे दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जितु हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथांमोननो जोङो आर'जलाइ गथायदों जे आर'जलाइनि गेजेरजों जोङो फिन खेबसे बे बर'फ्रा मोनथाम एकर्ड जानानैबाबो दासिमबो साटिसफाइड नङा गोजोननाय गैया आरो नैबे जोंनि जि मोनसे थांखिमोन बियो जितु माने काउन्सिल एबा माखासे माने नङामोन आलादा रायजोसोमोन बेखौ जोङो माने फोरमायहरनायनि गेजेरजों जोङो दिनै बिसोरखौ आर'जलाइ खालामदों जिहेथु माने फिन खेबसे पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनांगौ प्लास बर'फोरनि जि जेनुइन इस्युस बर'फोरनि जिहेथु माने जाथि हिसाबै थांनानै थानायनि जि अधिकार बेखौ मोननांगौ होननानै जोङो बिथांमोनजों जों खावलायदों दा जोङो दिनै मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे जोङो बिथांमोनजों जिथु माने माखासे पलिटिकेल लाइनावहाय जेनेबा बिउरोक्रेट्स लाइनावहाय जोङो बोरै माने फर्मेलि सावरायनायनि पलिसि बेखौ जों बानायबाय थादों निसय गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै बिथांमोना दिनै दे बर'फ्रा दासिमबो माने आलादा रायजो बिनाया जोबाखै बेखौ बिथांमोना मिथिफिननो मोनदों आरो बेयावहाय बिथांमोना रेसपन्सखौ मोजां रेसपन्सखौनो होदों दा अन द प्रसेस बे जोंनि पलिटिकेल माने डायलग बेयो अन द प्रसेस खम समनि गेजेरजोंनो बिथांमोना जोंखौ दिल्लीयाव लेंहरगोन आरो बिनि थाखायनो नोंथांमोनाबो मिथिगौ आङो बारे बारे दिल्लीयाव माने दावबायहैनाय जादों दा बेनि गेजेरावहाय जोंनि अन प्रसेस अफिसियेल प्रसेस जोंनि स्टार्ट खालामनाय जानायनि जिथु डायलग बिनि प्रसेसा दा जागासिनो रेसपन्सखौ मोजां होदों बिथांमोना माने वान्स एन्ड फर अल माखासे इस्युसफोरखौ फोजोबनायनि जि मोनसे समायसा बेखौ बिथांमोना मोनसे थांखि लानायबो अलरेडि दंखायो मानो होनबा बुंनो थाङोबा बिजेपिआ स्मलार स्टेट क्रिएसननि थाखाय बिथांमोना अलरेडि माने एजेन्डायाव दंखायोमोन नाथाय माखासे जोंनि आसामनिफ्राय जि अबजेक्सन होनाय आसामनि जिथु इन्टेलेक्सुवेल्सफोर माने एसामिस सभिनिस्ट एबा एन्टि ट्राइबेल एन्टि बर' बिथांमोननि माखासे अबजेक्सन होबथानायावसो बे दिनै थादों नङाबा बर'फ्रा मा लांखायावनो मोननायनि मोनसे आलादा रायजो मोननायनि समा जाखांसिगौमोन दा जोंनि बर' माहारि फरायसा आफादा बेखौनो जों नोजोर बोदों जिहेतु आसामनि जि माखासे समायसा अबजेक्सन होननायखौ जों बारनानै दिल्लीजोंनो बोरै जोङो जगाजग खालामनानै जोंनि नैबे बनसुनि थांखि एबा बर'फोरनि देरसिन जि थांखि बेखौ जाफुंसार होनायाव जोङो खामानि मावनाय बेखौ जोङो नाजाबाय थादों दा गोदानै आरोबाव माबा मोनसे हाबाफारि बेफोरबायदि दिल्लीयाव जेरैबायदि हाबाफारि लादों थिग बेफोरबायदिनो जोंनि बे बर'लेण्डआवबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोनो निस्सय जोंनि जे हाबाफारि बनसुनि बे हाबाफारिया जाबाय थागोन जेब्लानासिम जोङो जोंनि थांखिया जाफुङा अब्लानासिम जोङो दे पाब्लिक मास डेमनस्ट्रेशन प्रग्राम एबा जोङो रायजो राजाखौ लानानै जोंनि खुद्रिसारनाय आरो जिथु बनसुआ दासिमबो बोसोरसेनिल' एसे बारदों थेवब्लाबो जोङो माने एसे साहस लानानै जोङो नेरनानै जोङो माखासे माने गभर्नमेन्टनिफ्राय जोंखौ सिगि सग' खालायनायखौ जोङो नेवसिनानै जों आवगायबोदों दा फैबाय थानाय समाव बनसुआ जि जोंनि थांखि बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो बायध'था जागोन गोबां माने राजा लामा ट्रेन लामा नङा होमबा होबथानाय एबा दिनै हाजार घन्टा बन्द होनाय बे मोनसे समाव जाहैगोन जिहेतु दा बनसुआ जोंनि जि स्ट्रेंथ एबा बनसुआ दिनै जोंनि माखासे जितु फ्रेश माने जोंनि लाइमोनफोर बिथांमोना दासिमबो
माखासे जिनिसखौ सोलोंगासिनो प्लास जोंहा ग्रासरुट लेभेलावहाय माखासे जोंनि कर्मिखौ जों स्ट्रं हल बानायनायनि थाखाय जों खामानि मावबाय थादों थेवब्लाबो जों थायाखै उइदिन बे बोसोरनैनि गेजेरावनो जोङो जोंनि कमप्लिट जि मिशन बे मिशनखौ जों मावफुंनायनि जि एजेन्डा बेखौ जोङो लालांबाय थादों प्लास जोंनि बनसुनि जिथु थांखि जि डेमनस्ट्रेशन प्रग्राम जि भारतखौ प्रेसार होनाय नारसिननाय एबा पलिटिकेल जिथु डिप्ल'मेसि बे जिनिसखौ जों दा लाबाय थादों दा आवगायगासिनो दा खुब मोजां पजिशनाव फैदों निस्सय आसा खालामदों 100% जोंनि जि थांखि बे थांखिया मोगथां महर मोनगोन होननानै आं 100% फोथायनाय दं दिनै बे बुंखा गामियावहाय बनसु हिसाबै सफैनो हादों माबाफोर जाहोन थांखिफोर लाना फैदोंमोन दा नैबे बुंखा बे गामियावहाय जिथु जोंनि बर' आइजोफ्रा 1988 27 जानुवारि हराव जिथु माने गाज्रि रोखोमै जोंनि नैबे आसाम पुलिसजों जिथु माने नासयजानाय एबा जिनाहारि खालामजानाय ना बेफोर मोनसे जारिमिनारि मोनसे मानो होनोमोनलाय बेखौ हिस्ट्रि मोनसे पिक्चार जाय जिनिसखौ जोङो ससियेल मिडियानि अनगायैबो जेनेबा पेपार मिडियायावल' जों नायनाय जायोमोन दा जोङो दिनै प्रेक्टिकेलि जोङो फैनानै जों नुफैबाय जे बिथांमोना दासिमबो थांनानै दं बिथांमोननि जेनुइन माखासे इसु समयसाफोरखौ बिथांमोना प्रेक्टिकेलि जोंखौ फोरमायनानै होनायाव जों मिन्थिनो मोननानै गोसोखौ जोबोद जों माने दुखु मोननाय मोनसे फैदों आरो जिथु दिनैनि जि मोनसे प्रग्राम बे प्रग्रामखौ जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब सार बिथाङा जोंखौ हांख्रायदों दा बिथां हांख्रायनायाव बिथाङा जिथु जोंनो फोरमायदों बिथाङा जेलाव थानानै गेदेमा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जिथु सिमाङाव फोरमायफैदों दा बे जिनिसखौ जों मिथिनो मोन्दों आरो जोंनि बर'फोरनियाव मोनसे फोथायनाय दं जिथु बर'फ्रा मानसिया गोमाखांनायनि उनाव बिनि आत्माफ्रा माबा मोनसे खुद्रियोबा माबा मोनसे आफसुस आद्रा थायोब्ला जिथु न'खराव फैनानै फोरमायफैयो दा बिथाङा जेब्ला जेलाव थादोंमोन जे बुंदोंमोन बिथांखौ बै बुमखायाव थानाय बै आइजोफोरनो थाखाय गांफा दख'ना है दा निस्सय आंनाव मोनसे एनालाइसिस फैदों नोंगौ दे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै जाथिनि थाखाय गाव सुप्रिम सेक्रिफाइस खालामदोंमोन गावनि साख्रि गावनि न'खरखौ दोनथ'नानैब्लाबो जाथिनि अलखद समाव बिथाङा गसंदोंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा जे अबथिरा जिउ गोमालांबाय बिथांनि जि थांखि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेबो दिनै मोगथां महर मोननो हायाखिसै निस्सय बिथाङा गोबां हांमा थालांदों गोबां आफसुस थालांदों बे बिथांनि सिमाङा आद्रा जालांदं दा दिनै बेराफारसेथिं दिनै जोंनि मानगोनां दावराव देख्रेब सार बिथाङाथ' सासे बड'फाजोंनो समान सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बिसोर क्ल'ज एस'सियेट आंगो बिथांमोनना लोगोलाय दा निस्सय आरो बिथाङा दिनै जि मोनसे जाथिनि थाखाय दाबो मेंनो रोङै खामानि मावदों दा बिथाङा दिनै बनसुखौबो जेब्लायबो जाथिनि मावनायाव थुलुंगा होबोदों आरो आलादा रायजो सोरजिनायाव जोंखौ जेब्लायबो खुन्थिया हिसाबै जोंखौ सापर्ट होबोदों निस्सय बेखौ मिथिदों आरो बिथाङा जाथिनि थाखायनो जेलबो जादों दा बेयाव निस्सय जों सानदों मा जिथु बड'फायाबो जे बेनो आंगो लोगो हिसाबै फोरमायदों दे थांफिनदो बै आइजोफोरखौ माने गांसे दख'ना होनानै जानजि खाफ्रा होफिनदो दिनै जि आद्रा थानाय सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय नोंसोर स्टार्ट खालामफिनदो जुरिफिनदो दा माबा मोनसे मेसेज होनो सानदों नामा जों सानदों आरो दिनै जों नुयोब्ला दि बर'फोरनि न'खराव दिनै बर' बिमायानो जोंनि गारजेन बर' बिमायानो जोंखौ न'खर संसार जानायनिफ्राय गासिबो केयार खालामनाय गासिबो डिरेक्सन होनाय बे जोंनि बर' समाजनि मोनसे नेमखान्थि दा दिनै न'खरा जोंना बिमा गारजेनफ्रा माने दिनै थिग गैलिया थिग जाफिनदो थारमाने दिनै जाथिया दिनै अलखदाव गोलैबाय बै बिमाफोरखौ सांग्रां खालामफिनदो बै बिमा माहारिखौ दिनै जानजि खाफ्रा होफिनदो दे जि मोनसे न'खर जि मोनसे न' बानायदोंमोन नबथि बे नबथिया दिनै फारसे खुन्थिया फारसे इन्जुरफ्रा दिनै गालांनो हमबाय गोख्रों मोनसे जाफिनदो होननानै खिजानि मोनसे मेसेज होफैदों दा बे जिनिसखौ जों सानदों माने जिहेतु बर' माहारि फरायसा आफादाबो दिनै सोमावसारफिननाय दिनै बे हाबाफारिखौ लाबाय निस्सय दिनै बै जारिमिनारि मोनसे जाय जाथिनि थाखाय गावनि इज्जत गावनि मान सन्मान गासैखौबो दिनै नेवसिजानाय बै आइजोफोरखौ दिनै
माने मोनसे जारिमिनारि मोनसे पिक्चारखौ दिनै खिजानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दावराव देख्रेब सार बिथांखौ दिनै गांफा गांफा दख'ना होनानै बै जोंनि सोमावसारनायखौ आद्रा थानाय जि मोनसे सिमां बर'फोरनि बेखौ जाफुंसार होनो थाखाय फोरमायफैदों आरो बेयाव जों दिनै बाहागो लाफैनानै जों बेसिकेलि जोबोद गोजोननाय मोनदों दे जोंनि गोदान गोदान फैबाय थानाय लाइमोनफ्रा जाहाथे थुलुंगानाय मोनो दिनै बै समावहाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि नेताफ्रा फ्रायानो जोनोम जायाखैमोन 1988 27 जानुवारियाव फ्रायानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौबो नुवाखैमोन नाथाय बै बिथांमोननि जि स्पिरिट दे बेफोरबादि खैफोद जाबोनाय नासयजाबोनाय गुबुन जाथिजों बर' आइजोफ्रा आलाय सिलाय खालामजानाय सोरबा जोंनि बर' गथ'फ्रा बिफा गोमाजानाय बिमा गोमाजानाय मावरिया जानांनाय बै बर' लाइमोनफ्रा जि एकदम गोथां गोरबाम बुथारजानाय गावथारजानाय दा बैफोर स्पिरिटआनो दिनै जोंखौ माने थुलुंगानाय होफैदों आरो बै स्पिरिटआनो दासिमबो जोंखौ बे आलादा रायजोआ जेब्लानासिम जाया अब्लानोसिम जोंनि थांखिखौ होसोनायनि थाखाय जेब्लायबो मदद एबा जोङो थुलुंगानाय होफैदों। थ' लोगो आं बिथां बनसुनि आफादगिरि बिथांजों दान्दिसेब्लाबो सावरायनो मोनबाय थ' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारि।